सालि रोंदि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5000 गाहाम नुदोंबा मानसिखौ मानगौहाय लाबोदो नों फाननो जाया बायग्रा होनांगौ नांगौ बायग्रा होनांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबा गोनां लाबोदो घन्टा मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दैदेन औवारि लोगोसे निजोरा बिसोर सानैनि गेजेराव जुद्ध जागासिनो आरो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जागासिनो दा रायजोफोर बाथ्राया बेसो निजोराया मोनसे रुमाव थायोबा गुबुननि न'आव भारा थायो आरो बे भारानि दामा आरो मुल्यआ बेसेबां 5000 रायजोफोर आरो बे 5000 खौ बे हिन्जावा बोरै मोनखो बिनि बिसय दिनै दैदेन औवारिया गुवारै जोंनो बुंफ्रुनानै होदों दा इनकुवारि खालामोब्ला बेबो सैथो दिनै रुम भारा सासे हौवा गैयि हिन्जावा रुम भारा आरो जेबो मावा दाङा 5000 होनानै रुम भारा थानो हाया आरो 5000 जों लोगोसे बिनि जानाय लोंनाय दख'ना ड्रेस लोगोसे गेसनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय लानानै हिसाब खालामोब्ला गोबां रां ओंखारहोयो दा बैफोर रांखौ सासे हौवा गैयि हिन्जावा बोरै मोनखो आरो बेफोरबायदि देहानि फालांगि खालामाब्ला बिथांनि आखायाव बोरै रां मोनफैखो दा बेखौ जोङो इनकुवारि खालामोब्ला निश्चय मोनगोन आरो बे हिन्जावा थारैनो गाज्रि मार होननानै जों मिन्थिनो मोनगोन दा जोङो ओरैनोब्लाबो हमनो हायो सासे हौवा गैयि हिन्जावा मोनसे रुम भाराखौ 5000 होनानै थानो हाया लोगोसे फारसेनिफ्राय ए टु जेड लानानै बिथांनि मासावहाय 15000सोआ बेहा खरसा जायो आरो बे 15000 खौ ओरैनो मोना जुदि खामानि दामानि मावालासिनो बे हिन्जाव बोरै मोनलायखो फैसाया दा बेसे नङा होनब्ला जुदि माबा मोनसे जब मावनाय मोनब्ला बे गुबुन बाथ्रा जबनि फैसाखौ जबनि सेलारिखौ जोङो मिन्थिनो हायोमोन नाथाय बे हिन्जावादि जेबो मावा जेबो दाङा बे 15000 फैसाया ओरैनो फैया नङा होनब्ला दा बेफोरखौ इनकुवारि खालामोब्ला निश्चय जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोनगोन अब्ला दैदेन औवारि आरो निजोरा बिसोर सानैनि गेजेराव कन्ट्रोभार्सि जानायनि बिसयखौ नोंथांमोना नायलांदो सालि रोंदि नों फानाबा बे रुमाव बोरै थादों 5000 गाहाम नुदोंबा मानसिखौ मानगौहाय लाबोदो नों फाननो जाया बायग्रा होनांगौ नांगौ बायग्रा होनांगौ सयथिबो लाबोब्रा ओमफ्राय नोंखौबो दान माबा गोनां लाबोदो घन्टा मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला मोनला दा बुं नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं बेफोरबायदि दाखालामबाय दा था नों आंखौ मोनथिबाय आंजों जुजिदोंबा दा नै बेखौ हगारगोन आं नै बेखौबो आपलड होगोन आं दानो आंखौ जाम्बा नंजां आंजों मिलायबा मोजां मिलायनानै जा नङाब्ला देनजारसो मानसिया सोरखौ नुदों बङाइगावआवहाय बेफोरबायदि फिसाय गैयै थानाय होनदों आं डाइरेक्टनो नों सासे फानग्रा नङाबा बिल्डिंनि रुमावहाय 5000 होनानै गेस फालें अबे थाखाजों थायो बेलाय फिसाय गैया मा गैया फिसाया बेना रागाजों हरदों सिगांनि फिसाया आं बेयाव आं रागा जोंदों बेखौ फिसाया आंनाव फन हरदों नों निजिराखौ बोरै सिनायलायोब्रा होननानै आं निजिराखौ आं सिनायलायो बे आंखौहाय एलबामाव लेंहरदों आं बिनियाव एलबाम गायदों एलबाम गायनायाव 2000 हरदों 4500आवहाय 2000 खौ हराखै होनदां बिनि जुनैजों आं थांदोंमोन लोगोफोर लानानै ओमफ्राय बे आलासि जाथावथाव फै होनना बुंदोंमोन फेसबुक टेसबुक बानाय होननानै आं बानायना हैदों ओमफ्राय आं फैसाखौ बिदोंमोन ओमफ्राय फैसाखौ बिनायाव हरैनि आं बेखौ ओरैबायदि होनदों नोंनावहाय मानि फैसा जोबदों होनना बुंबाय आं ओमफ्राय ओरै होनबाय आं नोंथ' 5000 गाहाम रुम भारा होनानै थायो आरो जानायनि लोंनायनि गेस सोनाय थिनाय नों हिसाब बानायबा नों 12-13,000 थाङो मासाव आरो नोंनि गाननाय जोमनाया दख'नाया आरो सासे हौवा गैयि हिन्जावा 5000 रुम भारा होनानै थानो हागोन ना बे सैथो नंगौ नामा हानायाथ' हाया दान्दाबाजि गैयाबा थारैनो थान्दा दंमारो आरो ने बे हिन्जावा बे निजोराया आरो ने आरो रुम भाराया 5000 हो ओमफ्राय आरो बिनि जानाय थानाय गासै 15000सो थाङो बे फैसाया बहानिफ्राय फैगोन जुदि बे फैसायाथ' कम्पानिफ्राव फैया बेफाराव लस फैगोन बेफार फालांगि पार्लारफ्राव थानांसिगोन बियो होमबासो फैसिगोन देहानि फालांगि आरो ने देहानि फालांगि होमबासो मोनगोन आरो ने बेयो